हारिनि गेवलां फोथाराव बाहागो लानाय दुलाराय बर' हाबाफारि लादों आरो बे गिदिरथार आरो मोनसे महत थांखिखौ लानानै जागायनाय जि हाबाफारि, बे रौमारिनि गेवलां फोथाराव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, लोगोसेनो एबसुनि बेयाव सफैनो हानाय जोंनि नेहाथारिफोर, जोंनि सुबुं फोनांजाब नेहाथारि, गुबुन गुबुन जोंनि सेक्सनेल नेहाथारिफोर, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु मोसाहारि, गाहाय नेहाथारि दिलीप बसुमतारी आरो आथिखालाव गाहाय नेहाथारिनि बिबानखौ सामलायबाय थानाय रेडियान नार्जारि आरो लोगोसे बेयाव चिरां जिल्लानि गोबां जोंनि दैदेनगिरि, बिबानगिरि नोंथांमोन, ओनसोलनि आइ आफा रायजो राजा, जोंनि बारग' एमसिएलए निर्मल कुमार ब्रह्म आदा बिथां, गामिनि बैसोगोरा सिबिजाथाव मानगोनां आइ आफा नोंथांमोन, चिरां जिल्लानि सिङाव थानाय गाहाय बेयाव हान्जा सुरनो फैनाय गोख्रों मावथि हान्जा, मावथि लोगो नोंथांमोन, आं गिबियावनो साफ्रोमखौबो बे समाव आफादारि आरो दिनैनि बे बाइक हान्जा सुरनाय बा सुबुं सांग्रांथि रेलिनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों। আমার মাঝে উপস্থিত হোৱা আৰু আমাৰ এই যি সজাগতা যি অভিযান, সেইটো প্ৰচাৰ কৰিবলৈ অহা আমাৰ চিৰাং জিলাৰ অধীনত থকা বা আমাৰ বঙাইগাঁও আৰু কাজলগাঁও ইয়াত থকা সন্মানীয় আমাৰ সাংবাদিক বন্ধুসকল, जोंनि बर' पर्टेलनि मिडिया पार्सनफोर, आं गोलाव बाथ्रा बुंनाय नङा। गुबै बाथ्राया जाहैबाय, जों बयबो मिथिगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो 55 बोसोर जाबाय एबसुनि बैसोआ। आरो 55 बैसोआव एबसुआ मा मावबोदों, मा मावबोआखै, जों बयबो मिथिगौ। जोनोम जानाय समावनो उदायासल दाबिखौ लानानै पिटिसिखौ मदद होबोदों, जुदि जारिमिनखौ जों नायो। बेनि उनाव रमान स्क्रिप्ट हांखोनि आन्दलनाव बर' थुनलाइ आफादजों बारसोमदों, सेंग्रा हान्जानि फर्स हिसाबै बारसोमदों। आरो बिनि उनाव आसाम आन्दलन जादों, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय हाबा मावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि आरो जायखौ जों बड'फा बिमुं होदों, 1986 मायथाइयाव आफादगिरिनि बिबान लानायनि उनाव 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनाय जादों। 6 बोसोर बड'लेण्ड सोमावसारनाय आरो बड'फानि गेरेमसा माहारि दानाय, Bodos of the world unite, unity through struggle, बर'फोरा गावनि मोनथाय अधिकारखौ लानानै, गावनि खुंथाइखौ लानानै, गावनि हा हुखौ लानानै, गावनि समाज बेबस्था, रांखान्थि, सोलोंथाइ, राव, थुनलाइ, हारिमु, बे अस्तित्व, जातीय थांना थानायनि अधिकार दङ। बे बाथ्राखौ बड'फाया मोनसे मेसिभ मास पिपुल रिभलिउसननि गेजेरजों, सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर' हारिखौ थांना थानो थाखाय मोनसे साहस आरो मोनसे मोनथाय दिनै होनानै गालांबाय। बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया।